खुलुमबाय। दिनै 24 जानुवारि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। अन्नानै चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दुखुनांथाव खौरां। कमलाबारि गामिनि रबिना बर'आ अराय समनि थाखाय बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय कमलाबारि गामिनि सबिन बर' आरो चित्रा बर'नि आंगो फिसाजो आरो सालबारि फरायसालिमानि आंगो फरायसा रबिना बर'आ 6 दानसेनिफ्रायनो किडनि आरो लिभाराव गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दंमोन। नाथाय दुखुगोनां बाथ्रा दि रबिना बर'खौ किडनि आरो लिभारनि गोब्राब बेरामजों जुजिबाय थानाय समाव गुवाहाटीनि JNRC फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय रांनि गोनांथि जानायलाय फरायसालिमानि फरायसा आफाद आरो फरायसाफ्रा अनसुंथाइ नागिरनानै हरदोंब्लाबो रबिना बर'नि जिउखौ लाखिनो हायैखौ सालबारि फरायसालिमानि फरायसाफ्रा गोथौ दुखु फोरमायदों आरो ओनसोलनि गासै मेलेमजिबि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। रबिना बर'आ समबारनि फुंबिलि 9 रिंगासोआव बे बुहुमखौ नागारलांबाय अराय समनि थाखाय। दिनै 24 जानुवारि गोथार बाथौ सान। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै बयनिसिमबो गाहाम हामलायथि जासिहरदों आरो बर' समाजजों लोगोसे गासैबो सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिया जाहाथे फैयो बेनि थाखाय आरज गाबदों बिथाङा। मैनागुरि आरो गेवलांगुरि गामियाव सोमजिदों हानि गेदेर केलेंकारि। रायजोआ गुबुन हारसिंनि थाखाय रावनोबो हा हगारा। रायजोनि हाया रायजोनावनो थानांगौ। गोख्रों दाबि दैखांदों। दिनै चिरां जिल्ला सिडली बेंखननि सिङाव थानाय काजोलगाव, मैनागुरि आरो गेवलांगुरि गामिनि गोथै गारग्रा हाखौ माइनाव मुंनि सासे सुबुङा गावनि मुङाव नामजारि खालामनो नाजानायखौ लाना गोख्रों हेंथा होदों गामिनि रायजो राजाफोरा। लोगोसे बे हाखौ फेरलेबसेबो सोरबा सासेनि मुङाव हगारना होनो हाया होनना अजद दैखांदों रायजो राजाफोरा। बारग' NDFB-P सोद्रोमाफोरा माखासे जेंना जेंसिनि सायाव खौरां मेल खुंदों। बिटिआर गोरोबथानि दफा बादि NDFB-P सोद्रोमाफोरा दासिमबो भारत सरकारनिफ्राय रिहेबिलिटेसनखौ मोनैनि सायाव दुखु आरो खुद्रिखांनाय फोरमायदों। कक्राझार जिल्लानि बारग' NDFB-P नि थाबोनाय 667 सुबुंनो फैगौ फेब्रुवारि दाननि गेजेराव रिहेबिलिटेसनखौ होफुंनांगौनि दाबि दैखांदों आसाम आरो BTC सरकारनिसिम। बयबो सांग्रां जा। उन्दै बैसोनि हाबा खालामोब्ला जोबथेसालिनि आलासि जानांगोन। उन्दै बैसोनि एबा 14 बोसोरनि गाहायनि हिनजाव जुलि लायोब्ला जेलनि आलासि जागोन। उन्दै बैसोआव जुलि जायोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। 14 बोसोरनि गाहायनि हिनजावसाखौ जुलि खालामोब्ला पस्क' आयेननि गेजेरजों थोंजों हौवाखौ हमगोन। बे बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। 14 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाया जुलि जायोब्ला आयेननि साजा मोननांगोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया केबिनेट जथुमाव थिरांथा लानायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथुमाया खुंफुंजाबाय। गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुमाखौ कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय दैमुगुरि ओनसोलनि कुसुगाव गोजौ हिनजावसा फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंबाय। गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै बिटिआरनि EM उकिल मोसाहारि बिथाङा बाहागो लानानै बेखेवना होयो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां तरेन बर' बिथाङा। जर'खा आलासि महरै बाहागो लायो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि बिथाङाबो बाहागो लायो। गेवलां मेलावनो बुंथिगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर कनिन्द्र बसुमतारि बिथाङाबो बाहागो लायो आरो गोबां मेलेमजिबि सानसुमै रायजो राजा बिथांमोनहाबो बाहागो लायो। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।